जाबायलै बाखि जाबाय गोदान भिडिअ नोंथांमोनखौबो आसा खालामो नोंथांमोनबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ जों दिनैनि जोंहा भिडिअखौ नायलांबानो जाबाय ना बोराय बुरै जों ओंखारदों लामाथिं बेरायनो मानला टिफिनखौलाय मानो लाखो सामुदों मामोन हासबाय लायनो आयं सानाव सामुदों हा सबायदों सामु हा सबायदोंबो संदों सबाय संदों आं नायनो हायखाबाय दिनै टिफिनसो हरगोन नो खुरै लाबोनाय टिफिनसो लाबोना होनाय बारा बिदो आरोना नोङो बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर दिनै भिडिअखौ जागाय जेनलांबाय नै साम' संगासिनो साम' रुगारदों दायो संगोन ना सामब्राम आयं साम' संसिगोन दायो दा मोनबोला लांफाय थ'दो थाबायग्रोसै मोना मोनानि सौकाथिं बेरायहैनोसै दसे माइफोरा मादि जाजेननोसै नै दुब्लि बारियाव नोंसोरसो हाजो फैगासिनो नै माइकिफोरा हाजोआ हरै अखा फैहां माहां बोथोरा डेन्जार जादों आरोना एथि सौकाथिं मा थांना माइ नै आमाय बियो आरो बैयो बिजामादै बैबो टाक्लुक्लु नुवाखै बिजामादैयाबो एखेनो लानथाथाहै डेन्जार लानथाथा बिजामादैयाबो आरो बिहावा बेयो नै एखे आरोना बिजामादै बिहाव बिसोरखौ नुखादों लाखादों बिसोरखौबो डेन्जार बिराद आराम जादों आरोना नै सान्दुंबो गैया अखाबो गैया थान्दा जादों आरोना जोम एसे गरमानो दं गरम बोथोरलाय ओरैनो आराम जादों आरोना दायो थाबायनोबा बोथोरा मोजां गरमद्रायबो नङा थान्दाबो नङा आराम जादों आरोना दायो सान्दुंबो गैयैखाय बोथोरा साफा जानायखाय दिनैसिम सौकायाव ओइनै दुखान नुहरबाय बेयाव सौका मोनफैबाय गाबोन ओइ बिथिलाय मा दोङो आयौ लोंनासो बेलथाय थादों मादों ओइ मा जादों मा नाम बे जाग्राया बेयाबो मा मा लगायना जादों सेंग्राया जाग्राफोरखौ नायनोसै मा मा दोङो बाखि जालांसै फैसा गैयालै दाउदै दुखानिया गोथाव गोथाव सावना दोनदों मोजां मिनिदों दुखानिया बिराद मोजां मिनिदों बाखि जालांसै आरो ना फैसा गैया उपाय गैया उनाव होनोसै मोनबाला जानोसै मोनसे जानोसैलै मोनसे जाबायलै बाखि जाबाय बेबोलन फैसाखौ होदे नों दे आंनिखौ दे आंनिखौ फैसाखौ होदे Muna hanangan namin ito. Jangan itu siapa ini. Mansu ya kan? Kuku bedeng betau. Jalan tahu tak kadang tahu betul kemudian hari kan mana jalan. Bu, ruat bagan, kade. Ruat bagan le, ruat. Loंनानै खांग्रांना थाबाय नि सासे पद्रा उन्दुना थाबाय हाजोथिं अखा फैदोंलै अखा फैगासिनो हाजोथिं सान्दुंआनो
दुब्लि गेजेराव माइआव बरिया जाखादों लोंनानै बेलथायना थादों आरोना अभार जाबायदां लोंनाया अभार फ्ल' जाबायदां बेलथायना थाबायना आजौमोन मानसिफोरा बिदिनो बेलथायोलै ना आजौमोन बिमाया मोजां रायज्लायनो रोङा आरोना ओंखाम उखैबा मादि खालामो जेबोलन नोङो दे खिथिलाय ओमफ्राय जानो लुगैदोंबा मादि खालामो जानो लुगैदों आंबोला लुगैसोदों होननानै ओमफ्राय अनासि सावगोनबोला मादि खालामोनाय आरो एनथाबखौलाय बिदि खिथियो आरोना आहा उदै सादों होननायखौ मादि खालामो नोंलाय बिदि रोङो आरोना बिमाया मोजां बुंनो रोङा सेव खिथिना बुङो आरो गथ'आ फिसाला लांफैदों सिखारनो हाला थाङानो फिसालाया बोखांना होबाय जों थाङासो होनबावदों दुब्लिनिफ्राय थांफिनगासिनो बायरा मोनदों फैयो माथो आरो बेयाव बायरा सार माबोरै खबरफोरा लेंग्रु बायरा सारा फानदो मोखां फांथेलाय फानबालाय फानलु बस बायरा डक्टर बाबु जाहा सार सेबाफोर सैमा अमा बोरमा मोसौ खासि खालामदोंबा लिंहर बिजि थुनो गोनां दंबा बिथांखौ जोंनि एरियायाव बेनो बेस्ट बरिया फेमास डक्टर जिब जुनारनि भितराव दायो बियो जोंथिं सेंग्रासो सिख्लाफोर सोरबा नांगौबा साख्रियावला मोनगोन बिराद इन्टारेस्ट जाहा खासि खालामनायफोरखौ सावनाबो जायोनो डक्टरबाबो बिराद मोजांसो बानलु गोथां सावनानै बरिया मिदों माखे सैमा जानो नामायदों जों सैमा होद राय खुदिला मैला मैला सैमा बेदर जायोनो आंथ' जाया ओंखाम जानोसै खनसे ओंखाम खनसे ओंखाम जानोसै लोगोफोर साम' बिदिखोब्रा थिगानो ada daun resi daun biji daun beda jangan tôi muốn giờ nó hai đuốc chính ra không nhỉ Nah, ăn này có bên nước bên dày sang ngồi ra rồi là không lạ लोगोफोर जाखांबाय आरोना मोनानि ओंखाम जाखांबाय थाबनो जायो खिन्थु जोंहा
दा टाइमा बेसेबां जाखो दा 7टाफोरल'सो जादोंदां जाबायानो आरोना थाबनो जायो गामिनि मानसि नालाय ना गामि ओनसोलनि थाबनो जाबाय थाबनो उन्दुबाय जोब्बाय गैला थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदों आरो मोजां मोनदोंब्ला अननानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहरगोन लाइक खालामनो हागोन शेयार खालामनो हागोन आरो अननानै चेनेलाव गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै होलांगोन चेनेलखौ लोगोसे आंनि भिडिअखौ नायबाय थानो गोसोब्ला खाथियाव थानाय बेल आइकनखौ अलाव थुनानै होगोन नोंथांमोनसिम खावलायनाय थाबाय थ' नोंथांमोननि साबस्क्राइब खालामनायनि गेजेरजों आंनि चेनेला सापर्ट जागोन आंखौ नोंथांमोननि अननायजों सापर्ट खालामनाय जागोन ओंखायनो प्लिज साबस्क्राइब खालाम चेनेलखौ थ' नोंथांमोन बयनिसिमबो साबायखर जोबजासिम भिडिअखौ नायनो लागै गुबुन मोनसे भिडिअआव जों लोगो मोनलायसिगोन लोगोफोर थ' दिनै भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन थ' बाय